Namanya मनोरम दहाय लेंहरनांगौमोनलै दसे र'। फैगोन र' जों गंसेया गाननायदोंना नङाबाथ' होनो हागौमोन आं। खमल साबखाबाय आयौ रावबो गैया माथो सासेबो गैया नै सासे फैबाय आरोना रस गुड नाइट ब्र नाम गुड नाइट ब्र बोलो बात करो रायलायहर दे नोंबो दा नों गुड नाइटसिम फैखाबाय नामा? जोंना नै माबा फैबाय आरोना एम के बि फैदों हेलौ हेलौ बोरै खबर सबर हाय सनजित हाय नामदो आरोना मानो हरा लाइक खालामना होदो लाइक खालामना होदो सोर सोर दङ साथाम फैबाय आरोना सोर सोर दङ लाइक खालामना हो आज फेस आया ना हाँ मैं पहले भी आया था रे फेस आया था लेकिन आज आ गया और बोरायबाय नै दारिया दोस्तो मा जेबो बुङा माबा मोनसे बुंदो नोंथांखौ आंनि बे जौस्राङाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोने लाइक खालामना हो हम भी लाइक किया थैंक यू सो मच लाइक करने के लिए थैंक यू रोज एंड साइकिल थैंक यू सो मच कौन है नों कमेन्टखौ नुना नुवाखै कमेन्ट फरायना हो दे फैगोन ना दे नुदों दे रावबो गैया माथो नामा फैद' बोरै जाखो सोर दङब्रा माथो रावबो गैला मा होनना बुंखो हम जा रहा है ब्रो गुड नाइट ओके ओके ब्रो गुड नाइट थैंक यू सो मच 10 मिनिटसो नायनायनो र' माथो रावबो फैयासैबा बोरै जाखो थागोन जों फैयाबाबो थाबाय थागोन र' सानै दंब्रा सानै देखायदों माथो आंनियावलाय नों माजों जाखो ओंख्रिखौ मा ओंख्रि गुड होनदोंमोनलाय नाइट आसोल रानि जोंना मन'आ जोंना आगै मन' सफैबाय वेलकाम आगै मन' आंना एमबि गुड नाइटसो गैयालै थेवबो लाइक होनो फैबाय आं दा अके बाय बाय आसोल नामनि मन'आ दे आगै थां एमबि जोबनायनि थाखाय थांनोसै आरो एसे थाबावनो हागौमोन एमबि दंमोनबा ने रायखांनायजों सफैनायजों माथो रायखांदोंसोमोन आगै मन'खौहाय आगै मन' फैबा हामगौमोनहाय होननानै फन
हरना लेंहर रोंबा हामगौमोन ने सफैलायबाय आरो गुदुलानो जमबाय थाथारसै जों जिरायलाय उन्दुलाय खालामथारसै जमनाया जिरायलाय उन्दुलाय जमथारसै जों आइदै मारै जरा होखो आं बुजियासै माथो मन'आ माबोरै जरा होखो आं बुजियासै आंना दानना बुजिनांगोन मानो बुजिया नोंलाय जरा फैनायखौ आन्दायबाय नामा आगै मन' मालाबा नोंजोंबो जरा थांसै बिब'आ एमबि गैला आलासि आब' जाफैबाय हनै बेखायनो थांनोसै आं दाना बे बिबार माबा आनामिका मोनानाव एमबि दंफैयो दंबा नों दंफैयो आङो थाबावगौमोन ने आगै मन' दसे थाबावनो हागौमोन आरो साइलि मोनालाय बहा गोदोना थाहैजोबखोब्रा साइलि फैबा मोजां जागौमोनलै उन्दुबाय आं बोरै जरा फैखो नांदोंना बोरै जरा फैखो होननो खोन्थादो उन्दुबाय आं फैनो हायो ब्र फैनो हायो माने टुगेदार माबा खालामनांगौ आरो ना टुगेदार खालामबा जरा फैनो हायो एमबि थानाय मोनबा थागौमोन दा अके के ब्र होनदों मा बेलाय नामजोंना मा बेलाय नामजोंना एल बि ब्रा एल बि एल बि ओमफ्राय मा बेलायनो दाना एल बि 8 मिनिट चला गया दे मा ओंख्रि जानाय खोन्थादो के ब्र के ब्र उन्दुबाय आं बोरै जरा फैखो नाजाना ओइद माबानो जरा फैनो हायोब्रा गिदिर गिदिर इउटुबारफोराथ' बेबायदि एलबि होयोना दाना बिदिबो फैबायब्रा गिदिर गिदिर इउटुबारफोरा सोरखौबा मोनला सोरखौबा जै माने जिखुनु मानसिखौनो इनभाइट खालामनो हायो आरो ना आङो दाबो बिदि आरोना कि खबर होनना संगितानि खबर तुमर बेया कि खबर होनना दाना ओमफ्राय दाब्लिउटिआ सोरनाव थांगोन दाना आंनाव फैगोनब्रा जाय बानायग्रानावसो थांगोन ना आं मानेखि मा होनो आंनि चेनेलाव माने माबासो आरोना गेस्ट हिसाबै लाबोनाय बायदि जादों आरो ना बोरै होयो ना दाना एनो होयोब्रा एल बि आवनो होयो एल बि आव अपसन दंलाबायो बुहुदनो बेफोर अपसनाव खालामलाबानो जायो गिदिर इउटुबारफोरा मालाबा न'आव आलासि जाहैनोसैलाय आगै मोननाव थांनोसैलाय मालाबा बिब' थांनोसैलाय हरैहाय नङा दे बास्लाय दाब्लिउटि अमांलि नांबोलनि लंब्र' सनजिरा आलासि जानो लाबोदों आंखौ खोनाबाय आगै मोननाव सनजिरा आंखौ लांफैबाय नै दहायहाय फैदों दंफैयो आं दायो आलासि ओमफ्राय जानो बोरै होयो थारमाने आंबो मिरामिससो सनालि जाहोदों बिबिजों जरा होगौमोन दाना मुन'आ अके होनो हागोन दे फोरोंगोन आं फोरोंगोन निजय आतसा नांबाय निजयनो जोलावा माखो मालै बियो होनना दाना नायदो मा बियो ओमफ्राय भाय तुथ' काट्रानाक हे यार काट्रानाक ना मालुम आससालै दे कमेन्ट फरायना हरदो जोंना एसे सोर बेलाय ना दाना जोहोलावा आलासिया कमेन्ट फरायो नामा आलासिया कमेन्ट जोहोलाव फरायो आलासि जाफैनायखौ इउटुबारसो इबो इउटुबारजों इउटुबार माने टुगेदार है बया मा खालामलायदो आरोना होनदों मन' थुदो नहीं आता मन' तुझे नहीं आता हे क्या नांबाय नै माबा इलंआ
एलंआ मिनिबाय मा ओंख्रि होनना दाना जोंहाना ओंख्रियाना माबासोमोनलै मा ओंख्रिमोनथाय माबा दालिजों खुमब्रा गोरलैया बेजों आरोना ओमफ्राय दावदै एवनायमोन आरोना जोंहा आगै मनुआ मा नुदों मिनथियोसो दङ थाव नांबोरनानै आगै मनुआ नोंबो गाबोन लेंहरदो मा आलासि जानो नामखो आंखौ उरि बाबाय ओरै बाबाय क्या देखना पड़ता है रे ना इउ लोगोफोर सनजित भाई रुसियान सिलभारखौ लगाय दा रुसियान सिलभारखौ लगाय माबायदि निजय सुके आंबो मनुआ मा होनदों सनालि जोंहा बिबिखौ लाबोनांसिगोन आरोना सनालिब्रा मा नाम बियो सनजित भाइ रुसियाननि बेखौ बोखाबाय नोंसोर सानैनि ओंख्रिखौ खिन्था हरदो आरोना दे खोन्थाहरदो नोंना मा ओंख्रि आंहा आलासि जाफैनायसो सनजिब मोननाव आंनिया दहाय साननियानोहाय ओंख्रिया सनाफा दहाय सानावनो जि जादोंमोन बेनो मोनायावहाय बांसिन जानाय जाया नालाय मनस्वि मोनायाव संखाया होनना आङो मिनिबाय माने ओमफ्राय आं रोङालै आब' सना होनना बुंदों जोंना मन'आ ओमफ्राय एलंआ मा बुंखो र' गाबोन फोरोंहरगोन नोंखौबो बा नोंनावबो थांनांगोन ना गाबोन बादिया लंदिया मिलता है नाम एलंआ ओमफ्राय निजा दे जोंना बे बिरफोराव गैयालै होनना दाना ओमफ्राय निजय सुके सनालि बिबिया आंनिसो नोजोर दा हो होनना बुंबाय जोंहालाय रावबो मोजां मोननायानो गैया माथो रावबो नायस'ना आंखौलाय फरेनार सिख्लाफोरखौसो इदि इनभाइट खालामनानै इदि रायलायनो मोननांगौ आरो ना बिराद मानसिफोर जबजोबगोन होनबा ओमफ्राय सनजित भाइ मा बुदै सिख्लाजों रायलायबाय थादों ब्रा ना बुरै सिख्लाजों नामा फाग्ला बिब'सो आंनि बिब'सो जायो आं बिब' लिंनायसो ना ओमफ्राय नोंबा दहाय सानावबा मा जानाय आंथ' मिथियाना ओमफ्राय दहाय सानाव बा मा जानायथ' मिथियाना दाना हेलौ मा ओंख्रि जानाय जोंना सुरज हेल' सुरज मस्ट वेलकाम मेरा एल्बम में आपका स्वागत है बोलो कैसे है सुरज हेल' सनजिब ब्र नाम रायल' ओमफ्राय के ब्र'आ नाहरखोमाबाय सुरज हेल' सुरज गाबोन सनालिखौ लाफागोन आं नामदाना अके लाफानो हागोन जे बर'आ लाइक दान थेंक इउ स' माच लाइक दान होनायनि थाखाय मा बुरि सिख्ला लायोब्रा ना एलं नोंबो फैयाबा नोंखौबो इनभाइट खालामनो नामा अके सुखे खबर हरबानो जाबाय होनना दाना सनजित ब्र होननानै मिनिबाय जोंना जेखे हेलौ जेखे सनाफ्रालाय मा सोरबाफोर हाबफैनो गोसो दं नामा एहाय जे बर'आ मा ओमफ्राय होनदों निजय सुखे जोंना मा होनखो आं मिलियनसो होनदों अके मिलियनसो अके ओमफ्राय मना निजय सुखे आंनाव SMS हरलाय वाटसएपाव दाना ओमफ्राय बर' ब्लगा लाइक दा होनदों थेंक इउ स' माच निजाया मा बुंखो बबेनि आइदि मोनो ब्रा नोंसोरलाय दाना बबेनि आइदि दा बि बर' ब्लगआ अन ओमफ्राय
अके सुके हरबाय दं आं दाना अन थेंक इउ माधुजि हेल' खुलुमबाय माधुजि मिलायगोन नामदाना होत्स हेल' माधुजि बोरै खबर सबर सुके बहानि आइडिया मोननोथाय बिसोर नामदाना हेपि बैसागो जासि आगै हरबाय मोनाव दाना सावगोन जायोना हेल' मनु थेंक स माच माधु ओमफ्राय नोंसोरनि अननायावनो जोंबो थगायना थानायसो दे नाना निजु सुके दाना माधुजि हेल' माधु मानो एलबि सेलबि लादों दाना बेनिफ्राय गुड नाइट आब' नामउमेनि थांनोसै होमबा माबाया आगै मन'आ दानो एफा थाब थांसै थाबोद बाल दसेबाबो जायोबा अबिनास हेल' अबिनास आहाम फैदों आरोना अबिनासआ मा कमेन्ट मोजां फरायालै होनना कमेन्ट फरायगासिनो दे मिनिनोसै एमबि गैलालै आब' सना होनदों आरोना एमबि गैला होनदों मन'ना जोहोलाव मा होनदों जाहैयालै नोंसोरनि ओंख्रिखौ खिन्था बाबो होनदों आरोना दालिसोलै दालिजों जोगोनार माबा मा होनोमोनलाय आं खुमब्रा थाङामोनहाय आगै दालिजों मोनाव नै ओइयो जोंहा आगै सुनजिता लेंबाय थाबायना फै होननानै दहायहाय गारि ओमफ्राय लानानै लांफैब्रबनायानो थाङा होननायखौनो ओमफ्राय उफाय गैया थांनांबाय चिनिस गारि लानानै फैनायाव असमान जायोना थाव खरसा गारलायना लांफैनाय लाबाय होनदोंना रुसियाननि सिरिबेल लाबाय लागायबाय आरोना होत्स नाजावना लाबाय बैसागुखौहाय माधुआ मिनिबाय आरोना ओमफ्राय थिगसे मिनिबाय माधुजिया मन'आ मा बुंखो एमबि गैला आंना आब' सना बोराय बेखायनो बुरैनो थांथ'नोसै दाना अके ओमफ्राय जोंना सत आगैया सटनि क्या बला मिलायगोन नामा बुरि हांजों एसे उन्दैहांजों सट फैदोंमोनलै कमेन्ट बुरैहांजों थांखोना उन्दैहांजों माखोथाय सासे फैग्रोबा सासे थालांनांगौना सोरबा बिलाय नोंनि नामा बियो नामा सटआ होद नङालै फाग्ला निजे सुके आं SMS हरबाय दं आरोना बारे आंनि अनामिका गावदांसो माथो नांदों मास सनजिब सनाफोर भाइ रुसियाननि सार्भिस लागायदो होनदों अनलायनाय थायोबा आं मा बोराय गोदान मा बुरैहाय भिडिअ मा बोराय मा बुरै हगारदों अनलायनाय थायोबा आदा सनाफोर बाजैमोन अके मा होनदों जोंहा निजुसके होनदों जानाय नंला 90% दे दे आगै थांबायनोलै मन' नै दे माबाना मन'ना दे आगै सना दे जोंहा ये अबिनासाबो फैगौ लं टंसो माथो दाना अबिनास आगै मधु गुजुस्रेम फैदोलाय माथो सरि बायना ओंखाम मोजां जाबाय फरायाखै नामा होनदों ओंखाम जाबाय आं मोजां माधुखौ ओंखाम फराय जाबाय बोरै जाखो निउस बयालाय मोजां फरायनोनो मोजां फरायना हो थामस आप एमबि आं गाबोन जाफैयाखै समायना रमायना सिख्ला लाफागोन नांगौमोन आसोल आरो नोंनि एलबियाव नोंसोर दहायनो नायगोन मानो ना बुंहराखै थांगोन दाना अके जागोन र' जोहोलावआ मा ओमफ्राय होनदों लागाव बैसागो होनदारना जोंना माधुआ ओइ अबिनासआ मिनिबाय थामसाबा मरा मरा थामसाब गगा माबा मोनदोंलै बाला मोनदों बहानि बाजैया नांबायलै नै सरा बाजै नङालै बिब'सो जायो आइ लाभ इउ अमेंग्लि जोंना प्रियाया मा बुंखो प्रिया दैमारिया आयु मालायसो नाम बिब' जानानैनो आं इन्टारभिउ लानो लिंहरदों बेखौ र' आगै मन' र' थाथ'लाय नों बिदिनो थाथ'लाय थांगासिनो र' नोंनाव थेंक इउ ना माबाया बिबारि अन माबा प्रिति अन अबिनासआ बारे माधुआ मा होनखो
बाजै सना ओंखाम जाबाय नामाहाय होनो सोंदों दे ओंखाम जानो जायाखैनो खोन्थाहरदो। ओंखाम जायासैहाय आङो मा ओंखाम जाला होननानै माथोलाय जायासै आं ओंखाम उखैनानै दंखायोमोन। लोङैयाखै जौखौ अबिनासा मा होनदों बाबारे आंनि अनामिका गावदांसो माथो हाय गाबावसो अबिनास नामा होनना आगै दं बुंदों लांफैदों जोंहा बे सनजित आंखौ लांफैदो आं थांथ्रामोन सनजित ब्र' खाग्ला मा लांफैदों ओंख्रि दा जानाय दाना जायगाया थांबाय ओंख्रिया जोंना माबासो मा होनना बुंगोन दालिजों खुमब्रासोमोन आरोना दालिजों खुमब्रासो जोंना ओंख्रिया ओमफ्राय बाजैखौसो लानांगौ जाबाय थेंक इउ प्रिति आंबो लोगो जानानै थांलाय जानानै आपका नाम क्या है मेदाम जि जानाय माहा थांनो सिस्टार होनदों आरोना दे कमेन्ट फरायना हरदो दे जोंना आं खोनासंसै एबार फिल्म नायना रिकाया नै फैबायलै हेलौ रिका उरलि हरसे ओंखायनो होनदां दा र' आं नोङो बिजों थाथ'वाखै दा मोनायाव नुगोन ना फिल्म नुगोन दा मोनायाव भिडिअ नायनाया दा नुगोन र' नों थाथ' दसे थांथ' नाङा दाहाय नुगोन र' नुग्राया आं दा जौ सहैगोन र' फेबाय फंबाय होननायाव अके माधु अके माधु रिका हाय हेलौ माधु होनना रिकायाबो रिका जि लाभलि नों बेखौल' बेजोंल' थाथ' र' थांबाय थागोन दा फिल्म नायो ना भिडिअ नायो दा नुग्राखौ दा हरगोन र' रिकाया मा होनदों थामसा मा होनदों ना आब' अनामिका आं थांनोसैमोन थांनोसैनो अनन जोंना माबाया प्रिया अनन थामसाब ब्र' कितना लोरकि चाहिए तुझे होनना बुंदों नै थामसाब आरो बिस होनना बुंदों बिस टाक्ला जोंहा जायोबा फंबाय मनुआ मेगन साबायहाय फंबाय मनुआ मेगन साबाय ओमफ्राय मना मेगन साबाय बिब'खौ लाफानायनि बेनो लाफादों आगै बेनो आं थांखायामोन बेनो लांफैब्रबनानै थांदो होनबालाय दाबो ओंखारलांदो सोरखौबा लाबोनोसै आङो सोर फैगोन नामा सोरबाफोर वाटसआप गोनांसो फैनो हागौमोनलै मा होनो आं थांनोसैमोन आब' सना दसे फिल्म नायहैगौमोन आं दा एमबि गैला जोब्बाय नायनो मोननाय नङा होनदों आरोना अके मन'राम बर'हाय मा दसे थाथ'बावना दाना गगा एक्स' मोनदोंलै एमबिल' दङसै ना दाना ओमफ्राय जोंना बाजैया दाब्लिउ होनगासिनो हेलौ हेलौ बिबाजैया बबेनिनो खिन्था हरला एसेबो बिबाजैया बबेनि खिथाहरदो आमेरिकानि मन'सुके नों मेगन सादों नामा दाना मन'सुकेया मेगन सादों नों मेगन सादों नामा दाना प्रिया दैमारि आंना एमबि गैला दाना मालायसो थामसाब इसका बिएफ मेरिट टुजे होनना बुंदों ना मारै गाथु जोंनावनो निजय सुके मेगन सायाखै ना दानाय माबायसो नै ओमफ्राय आब' सना मेगन सायाखै होनदों आरोना मन'राम एमबि सोना ओंखाम ला जायाखैहाय आं मोनायाव उदैखौ दाना सेमनाय मोनासै सनाफोर आं जायासै जोंहा हनै माथो नोंनि नेम बालाय दं आरोना प्रिया नों सोना हर लांफैदोहाय माइनाव सोदोंना दानानै प्रिया सोना हरना मन'नो भाय बडि देखायलाय होनना बुरि गैयालै ओमफ्राय निजु सुखे होनना बुंदों बुरि गैयालै फाग्लानि बुरि गैया बबेयो बुरि गैया ओमफ्राय बबेहाय किसका होनना बुंदों आरोना थामसाबा मिनिबाय निजु सुखे होनना मन'राम नाम्बार हर दानो बा मन'रामनो नाम्बार बिबावबायसो आरोना ओमफ्राय इउटुब
लाइभ फेमिलि भिडिअ एलबाम मुभि शर्ट रिल्स भिडिअ खालामनांदों ना अके सनजित भाई बडि देखायनांदों बडि गैयालै बडि गैया नै बडि गैया ओमफ्राय आहाम होनदों नै अबिनाशआ मा साथा लालायलायनाय जाखो थलाय मबाइलाव थलाय लाइकल' होनो थांनोसै आं आगैनो अके एनावसै बाबु अके ओमफ्राय एलङा मिनिबाय बाजैलै सोर जाखो नांबाय आरोना जोंनिया दिङाया ओमफ्राय आं थांनोसै फांसन नायनो थां आं दा अबाव फांसन नायनो थांनो नागिरखो नाम्बार हरबाय आंनो दाना प्रिया जि आपकि केस कितना हो गया बोल रहा है देखो हाउ से बार गुड नाइट थैंक यू अविनाश अनन एनाउसो आब' मा खबर ओमफ्राय प्रियाया मा होनखो सनजित नोंनि खुगाया मा खावसे गैया होनना आंनि खुगाया ना नैलै आं खम्बल जोमदों आरो ना खावसे गैया आरो ना नै नुबायना खावसे दं आरो ना बिदियाव गोजान जाथारो ना खाथियाव लादो आरो ना ओमफ्राय मनजके जोंहाबो जलदि सोरबा थानाय मोनबा देन्जार लाइन मारिगौमोन ना जोंबो नामजादा आयु आंखोसो मेगन साबाय नामा बिब'जों फैनायखौनो ओमफ्राय प्रियाया अनन नाङा सनाफोर सनजितआ गोसोथोनाय गैया आरो ओंखायनो थांदां सनजितआ गोसोथोनाय गैया नालाय ओंखायनो आंखौ आंसा लिंहरबाय ब्र' ना नाम जानाय दं ओमफ्राय दिङाया अनन अबिनास अनन थामसाबनि हास्राय निजय सुखे नोंगौ दा नांबाय आरो ना अबिनास अन दिङा अन मन' प्रिति नामदों प्रितिया ससमा हरबाय न'आ प्रिया दैमारि होननानै गाबबाय दिङाया मा होनखो बाजैलै सोर जाखो होनदों आरोना सनजित भाई का शादी में सब आना बहुत मेसेज नारेंगी अके मेगन सायाखै ब्रा नामजादा निजया ओमफ्राय आदा दों दाम जागोनबो नों दाना आदाजों दामजागोनबो नों दाना दे दामा नोंदाया ओमफ्राय बेनिफ्राय सदा मा थां थां होनखानायसै आंखौ होनखो भिडिअ सर्ट रिल्स बानाय इउस अके प्रिया मा होनदों मन'राम माबोरै जाखो होनदों आरोना अनन प्रिया एमबि हर आंनो होनदों आरोना ओमफ्राय अबिनासआ मिनिबाय आरोना अके होनदों दिङाया मन'राम र' दा हरगोन मा होनो दाना ओमफ्राय बुंदो दे लोगोफोर गोबाला गोबालि जाना दुरबल जानानै सेस उन्दुनायबो मोजां जायाखैना बोरैबा मेगनफोरजोंनो उन्दुनो ओंखारनाय नुदों आरो ना ओंखामबो जानो हायाखै खेला दिनैबो ओमफ्राय जोंना भिडिअ नायलायदो नै दिङाया भिडिअ नायलायनांगौनो लोगोफोर सोरबा आंखौ 143 आरो ना होनबा दस आइडि फ्रि गिफ्ट हरगोन आं दाना बाबरे बबे ओइ आगै मोन' थांबायथ' बबेसोलै थांबाय आगै भिडिअ थांबाय फरायनांगौ दाना दे अनामिका खोनादों एसे लागायना हरदो सोर एमबि हरगोन आंनो 19नि दाना थाब खोन्था हर सोर एमबि हरगोन दाना दलदां मालदां मानो दाम नांगौ जाखोब्रा बिदायालाय आरोना दलथां माथां मानो दाम नांगौथ' आरो बिदाया प्रिया एमबि नांगौ ओइ आगै मोन थांबाय नों चेक खालामलाय
मन' नोंनो नै नेट पेक हरबाय नो जोंना ओमफ्राय फरायनो रोंगौना रोङा बेबा सनजितआ फरायनो थिनबाबो फरायानो माथो नांदोंना माबानोलै ओमफ्राय अनदारनो थेंक इउ कमेन्ट फरायनांगौनोलै नै नोंखौ रिकुवेस्ट खालामगासिनो मानसिफोरा नों कमेन्ट फरायना हो मन' नोंनि नाम्बार गैयालै नांदोंना प्रिया आंखौ मानो अना नों होनदोंना प्रिया आंखौ मानो अना नों होनदों मालायफ्रा ओरै उन्दुलाबायनायखौनो बेलथायलायनाय दोनलायलायो माथो दसे बारायलांबाय इनिया नोंनिखौ खोनायासैलै नोंनिखौ खोनायासै मा खालामना लाखो खोनायाखै ने दायो खोनाबाय ओं दे कमेन्ट निजुया मा होनदों पथ्रिनि फुल फर्मा मा होनदों आंथ' मिथिया हायाखै सनाफोर माबा बेबा ओमफ्राय जोंना मन' आगैया मा होनदों जिस्क' मा होनदों आगैया जिनिसखौ होलाय आंनो होनदों आरो माबा जिनिसबा आगै आं मिथिला जोंहा हनै सनजितासो मिथिसिगोन मा जिनिस बियो ए माखौबा जिनिसखौ बिदों ओमफ्राय जोंहा निजुया मा होनदों कमेन्ट थाबथाना होब्रा आं मोनथिखायो 143खौ आं मिथियाहाय सनाफोर नोंस्रा उन्दै उन्दै गथ'फोर नालाय नोंस्रा मिथिगोन आं मिथिया बिदिखौ ओमफ्राय जोंहा अबिनासआ मा होनदों प्रिया अनहरदो एसे मन'खौ होनदों आरो अनलायदो सनाफोर सोर सोर अनलायो ओमफ्राय जोंहा निजुया मा होनदों सनजितआ बुजियासै बे होनदों आरो मिनिदों ओमफ्राय जोंहा मन'आ मा होनदों जोंहा आगै मन'आ प्रिया आंखौ अनहरदो एसे होनदों बेखौनो सानाङा सनाफोर दे जाय लेंहरगोन थांगोन दे बेखौनो सानाङा सनजितआ दिनै लांफैग्रोबायना सानफ्रामबो थांबाय थानो मोनगोन होनना आसा खालामबाय आं बयनिसिमबो थांबाय थानो मोनगोन होननानै ओमफ्राय जोंहा रावबो माथो कमेन्टबो खालामासै रावबो अबिनासआ मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा प्रिया मा होनहरदों प्रिया गैया अबिनास सिनायालै आं मन'खौ कमेन्टआ होनदों नुजासैलाय आरो आंनाव मन'खौ सिनायानो कमेन्टआ फैखायाखै दे सनाफोर कमेन्ट एसे हरदो लोखिफोर एसे सापर्ट खालामना कमेन्ट होदो थाबथादोंमोनलै बाला जोंहा सनजितखौबो रन्जित 143नि फुल फर्मा मा आइ लाभ इउ आरोना 143नि फुल फर्मा अबिनासआ ओमफ्राय हाय हरबाय जोंहा निजुया मा होनदों जिनिस अल दान सुखिया सन्जिता बुजियासै बेनो अबिना मा होनदों बुजिदोंब्रा 143 बुजिदों मन'आ मा कमेन्ट थाबथादोंमोन होनदों आंना आंबो दाना हरदो आंनो प्रियानो आइदि थारमाने ब्लु नांगौ खोमा मन'नो नांगौ खोमा ने आगै मन' अबिनासआ नै मा हरखो प्रियाबो नै अनसो गारबाय जोंहा सनजितखौ जि हरबाय नै लाब लाब हरथारबाय आंथ' रावबो हरखायाखै जोंहा अन नै अबिनासआबो ओमफ्राय जोंहा मा होनदों मन'रामा प्रिया होनदों आरो ओमफ्राय जोंहा मन'रामा मा होनदों फंबाया प्रिया मानो अना नों आंखौ होनदों आरो अनजानो लुबैदोंहाय अनहरदो दे जोंहा प्रिया अनहरदो जोंहा फंबाय मन' सनाखौबो फंबाय मन'आ बिराद मोजां अन्थाव बाथावथार जोंहा मालाय बायदि नङा गाज्रि नङा सनाफोर ओमफ्राय अबिनासआ मा होनदों प्रिया आपनर मा लिरदोंथाय गहरखर ना मा होनो गहरखुद ना मा होनदों प्रिया आपनर प्रिया आपनार घर होनदों आरो ना
ओमफ्राय प्रिया मा होनदों मन'राम अना जाबाय होनदों आरो दे अनलाय सनाफोर दे अनलाय ओमफ्राय जोंहा मा होनदों मन'आ प्रिया आंखौ अना नों होनदों आरो गाबबाय नै जोंहा फंबाया गाबनाङा सना मानो गाबनांगौ अनगोन दे ओमफ्राय जोंहा मन'आ मा होनदों प्रिया होनदों आरो नै गाबबायसो हनै मानो गाबहोखो आगै ओमफ्राय जोंहा प्रिया मा होनदों मन'राम बे जायगायाव ब्लु बहा थांखोथाय नाबाया सुजिरा ब्लु होना होदो बहा थांखो गोलेर बिखा सनजित ओइ गोलेर बिखा बहा थांखो नोङो ओमफ्राय जोंहा इलंबया मा होनदों गुड नाइट सनजित भाइ होनदों आरो ओमफ्राय जोंहा मिथुन सफैनो हादों मरा सनजित मिथुन भाई ने क्या बोला मोरा संजीत बोला वेलकम मिथुन भाई आपको भी वेलकम किया है ओमफ्राय दानिया मा होनदों प्रिया आइडि जोंहा मा होनहरदों इलन भाइया गुड